देरहानायाथ' जों बयबो फोथायनाय हिसाबै बेयावसो जों फैनाय जाखादों सारानो देरहाखासिगोन होननानै बेयावथ' जों सन्देह लानो हाला आरो देरहानाया देरहाखासिगोन सारानो 100%खा। आंनि मुङा उत्तम नार्जारि जों थिथागुरि गोदान थिथागुरिनिफ्राय जोंथ' राजखान्थियाव नै दिनैफ्राय जागायजेनबाय गोदानसो जोङो दा सारखौ जों मोजां मोननानै फैदों हाबाखौ मावफुंलांनो मोजाङै मोजां सारजोंनो सारनि थांखि बादि गावसोर थिननाय मथे जेनेबा देरसिनफ्रा मा बोसोन होयो जौगालांनायनि फारसे आरो सालाकाथि समस्थियाव मा मावनांगौ खामानि दङ बेफोरखौ मोजाङै मावफुंलांसिननो थाखाय मोजांसिन गाहामसिन खालामनो थाखाय हेफाजाब होनाय जाबाय होसिगोन आरो जों सारखौ दिनैनिफ्राय। साबेसे जयेन जादों दिनैनि दिनाव? जों गासै 9 जन जयेन जाबाय दंमोन माखासेया एबा साख्रि जाबाय बिसोरना माखासे थाबोबावबाय फैनो हायाखिसै गारि थोयैखाय। सिगां बबेबा दोलोआव थानानै खामानि मावो नामा नोंथां? जोंथ' जेबो दोलोआव गैफेरामोन एबारसो फार्स्ट एसे। सालाकाथि हिसाबै मा गोदोसोनाय नुनो मोनदों नोंथांमोनहा? गोदोसोनाय एसे साख्रिनि फारसे जौगानाय लामा बेफोरखौ एसे मोजांसिन खालामनांगौ बयबो थांना थानायनि लामा राहा दिहुनना लानानै मोनसे सुबिदा फरायसाफोरनोबो मोनसे जेनेबा थांना थानायनि महरै फरायलांबा मायाव सहैगोन मा जानो हागोन बेफोरनि सुबिदा मोनथिनायनि आरो जाफुंहोनो हानायनि गावबा गाव साननायखौ बेखौनो जों हास्थायो सारा बेफोरखौ हेफाजाब होलांगोन नंनानै। माबायदि आसा फारिदों देरहागोन होननानै? देरहानायाथ' जों बयबो फोथायनाय हिसाबै बेयावसो जों फैनाय जाखादों सारानो देरहाखासिगोन होननानै बेयावथ' जों सन्देह लानो हाला आरो देरहानाया देरहाखासिगोन सारानो 100%खा। सोरखौ सरकाराव फैगोन बायदि सानदों नोंथांमोना? आं दाथ' जोङो बयबो मिथिनायाव फैगोन सरकारानो दाफिनगोन सरकारखौ बेखौ मिजिंथिदों आरो जोङो ओंखायनो जों जयेन जाबाय दिनै। माबाफोर खावलायहरनांगौ दं नामा माखासे लाइमोन फरायसाफोरजों लोगोसे रायजो राजाफोरखौ नोंथांमोना बे खौरांनि गेजेरजों? दाथ' जोंनि ओनसोलाव माबायानो सान्थियानो फैबाय बेखौ दा बयबो गनायना लाखायो बयबो मिथिगासिगौ दा लाइमोनफोरनि जौगानाय फारसे बयनिबो मोजांनि थाखाय हेफाजाब होलायदो बेखौनो खावलायो।